85 निफ्राय बर'फोरा बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदोंमोन नङा होमबा सोमावसारनायनि गेजेराव माखासे बर'फोरा जिउ गारबाय माखासे बर'फोरा दानथार जादों सुथार जादों बिनिखाय दा जोङो मोनफ्रोम न'खरनो हाग्रामा महिलारिया जेबो थुलुंगा होफैयाखै बिनिखाय जों गासै बर' रायजोफोरा बर' थैनाय न'खरफोरा फैनानै दिनै धरनाखौ लाफैदों बिनिखाय बिनि उनाव बिथांमोना जुदि बिब्दिनो सरकारा जुदि दालाल खालामोब्ला जों खुनु दिनै रेहाय होआ बिथांमोनखौ आरो माखासे जों धरना लाबावगोन मानो होनबा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे बर'फोरा दानथार जादों सुथार जादों बिनि गेजेराव बिराद आलानि न' सावजादों बिथांमोना जेबो जोंनि फारसे सुंनो हायाखै 15 बोसोर जालांबाय हाग्रामा सरकार जागासिनो दङ दासिम बर'फोरनो थाइसे फैसा बा सानैसोनो होदों बिथांनि बिपिएफ सरकारनि रायजो राजानो आरो खाफाया माने बिपिएफ खालामनो फैसा होआखै बिथांमोना बिनिखाय जों दा दिनै बि 28 फेब्रुवारिनि 28 फेब्रुवारिखाय बेखाय जों माने धरना लादों आरो दा नांगौ बायदियै जुदि थाबैनो बिथांमोना सुफुंनानै होआब्ला जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे मुंख्लं जानायफोरनो बिनिखाय जों आरो धरना लाबावगोन आरो गोख्रोंनि सायाव गोख्रों खालामबावगोन आंनि बुंनायखौ जोंनि नैबे होसिख्रावनायखौ दिनै हाग्रामा सरकारनि क'क्राझारसिम दैथायनायाव मदद होनायखाय आं साबायखर बावबाय दिनै एसेबां मुख्लंफोरा नैबे लांगोनायाव भेरगावनि साबडिभिजननि लांगोनायाव जिरायनो गोनांथियानो जाबाय थांनाय बिटिसि सरकारा आजि 15 बोसोर जाबोबाय सरकार दानाया दिनैलासिम मुख्लंफोरनि जेबो आसाखौनो दिनैलासिम सुफुंनो हायाखै मानो होनब्ला बै बड'लेण्ड दाबिनायाव बेसेबां सोरनिबा बिफा थैदों सोरनिबा बिदा थैदों सोरनिबा फिसाज्ला गोमा जादों बेफोरनि सन्मानखौ दिनैलासिम जोंनो बावहराखै दिनै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जोंनि मुख्लं न'खरनो 5 लाख करि जि अनसुंथाइ होनाय अर्डार होदों बेखौ आधाया मोनबाय आरो बाखिखिनियानो दासिमबो होनाय जायाखै बेखायनो आङो थाबैनो नैबे जायगानिफ्राय बिटिसि सरकारखौ हांख्रायहरदों दे नैबे आइ आफा बिमा बिफा थैलांनायनि अनसुंथाइखौ थाबैनो जोंनो मुख्लायना होनांगौ नङाब्ला जों बेनिफ्राय होस्रिखावना बुंहरदों बेनिख्रुइबो आरो जों गोरासिन गोरा जोङो होस्रिखावनाय लागोन लोगोसेनो जोंनि नैबे मुख्लं न'खरफोरखौ जायखिजाया पेन्सन नङाबा मोनसे साख्रि होनायनि रादाय लानांगौ मानो होनब्ला फैगौ बिसायख'थि फैगासिनो दं जुदि जोंनि मोन्थाइखौ जुदि थारैनो सुफुङाब्ला जों फैगोन इलेक्सनाव सासेबो मानसिखौ जों भट होनो होआ बेनि थाखायनो जों गुरै खावलायहरदों आजि 85 निफ्राय दावहा सोलिबाय थानायाव बेसेबां गाग्रुब जाबाय खुख्लुब जाबाय जोंनि मुख्लंफोरा दिनै आलासिनि जाना दङ जोंखौ मानो बेबायदि लामायाव लाबोनांगौ दिनै होसिखावनो मानो गोनां जाथों बेखौ जुदि आगोलावनो नोंसोर सुबुंनायबा जों बिदि होसिखावनो गोनां जानाय नङामोन बे जोंनि जोबोद लासिथावना बाथ्रा जोंनि मुख्लंफोरखौ दासिमबो नोंसोर जेबो सन्मान होआखै गावसोर गारियाव जिरायना दं दामि गारि लानानै गिदिंगासिनो दं जोंनो दिनै मा होदों सरकारा दिनै मा होदों जोंनो जेबोखौनो होआखै जों लासिंसिं मोनो दिनै मुख्लं जानानै मानो मुख्लं जानो गोनां जाखो जों बर' हारिनि थाखाय दिनै मानो लासिंसिं जानांगौ जोङो गामिथिं थांबा बुङो जोंखौ नोंसोरनि मुख्लङा मा मोनखो दिनै मा नोंसोर राजनिति गेलेनानै दिनै बेसेबां गोदोर जालांबाय दामि गारि गाखोबाय दिनै जों मा साइकेल बोरायाबो गाखिनो खम गैया बेनि थाखायनो आं गुरै होसिखावना बुंहरदों नैनिफ्राय क'क्राझारसिम मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सार नोंथाङा जेरै गारियाव जिरायनो लुबैदोंब्ला जोंनि होसिख्रावनायखौ थाबैनो जाफुंहोनांगोन नङाब्ला नोंथांखौ फैगौ गारियाव जों जिरायनो होनाय जानाय नङा आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय दा बेखौनो जों जे आपत्ति खालामदो जिखौ मोननांगौ 5 लाख फैसा होदो
दा किसुआ मोनदों किसुआ मोनाखै जों दा पुरा बयनोबो मोनबा जों तितासो जोंनिया माबा जिउआ शान्ति जागौमोन जों इमान लाख टकानि जिबनखौ जों दान होदों सरकार जाथो माबा जाथो होनना दा सरकार जालांबाय दा जेबो मोनाखै जोंखौ मानो होआखै खायफा मुंख्लंआ जे मोनलांबाय बेराय थालांखो जोंखौ मानो बासिना गालांदो जोंसो माथिया जोंसो दानजादो गथ'आ गथाया दा बिबाय हारि जाना दोङो सिगां जिखिना दङमोन सम्पति बिबो गैला जों दा एकखौनो जों लानो हायाखै बा नाव बां बिटिसि सरकारा माखासेनो होबाय नोंथांमोन होआसै होनबा होआखै जों होआखै मोनाखै मानि थाखाय थालांखो बासि बासि मानो फिसा खालामदो जोंखौ सोर बासि खालामबाय सोरबा होखो इमान जाहा थैलांबाय बिदा फंबाय मा होनो मोननायफोरनो सोर होदोंमोन ओइ हाग्रामाया होदो हाग्रामाया ओमफ्राय नोंथांमोनखौ नायासै हाग्रामाया नायाखै जोंखौ होआखै मानि थाखाय नायासै होआखै प्राइमारिया हाबा मावै जाहा बिबिनांखासे थैबाय आबा प्राइमारियाव हाबा मावै जोंनिया बिबिनांखासे थैबाय दा मानो साखरि बाखरिबो होआ मोनसेबो हे जोंनिया शिक्षा बिद्या जाना दोङो IABA पास खालामना दोङो आंनि भतिजा लरा दोङो आंनि फिसाजो दोङो बेफोरखौ साखरिसो होगोन सारै जोंनि दा फैसाखौनो होआ मोननो गोनांखौनो होआ फैसाबा दा जोंखौ दुखु मोनगोन ना मा बुंबा दुखु मोनगोन बुंनायखाय हामा मोनगोन दा आरो गथ'फोराबो देसन बुंनो रोङा नों मानो बुंदो एरै मोनसे सानो आरो बुंलिया दे आरो बेनि दायनिगिरिखौ सोरखौ हमगोन हाग्रामाया होथोसै जोंखौ हाग्रामाखौ हमगोन दायनिगिरिया सोर हाग्रामाया होननांगोन हाग्रामाया जों सारखौबो सोंनो फैदोंमोन आरो हनेस्वरखौबो सोंनो फैदोंमोन सोरबा फैदोंमोन माबा खेबसेयावनो जाया खनसेयावनो जाया उनावसो जागोन बिसोर माबा खालामना होदो किस्ति खालामैसो होगोन बुंना हरबाय जोंखौ दा आरो बुंनो उपाय गैला जों थांखाबाय उनाव बेसेबां बोसोर जाखो दासिम बिथांमोना बेबायदि नोंथांमोनखौ होगोन होननाया होगोन देग्लाय फुजायाव दुर्गा फुजायाव सिगांनिफ्राय खालामाखैमोन जों खालामाखैमोन